नांनाय दाखोयनो नांनाय गावने एक खर्च दं ले हेदबा आ खर्च तो केबो तो बहन मा खानि ब्लेना गेसं तो कारेन्ट तो ता प्राइवेट नि थाखा नक तो साइमानो सिंतो मागना रि मे ब्लेना दा आबं खांके गेसं ओरैनो तामन बै प्रोसेसिंग चलि दङ नंनि बिसरा एमडीसी बे अलरेडी कक सालायका बिसरा अबन बागै व्यवस्था खाइना बागै दा अ प्रोसेसिंग चलि दङ एमडीसी न कल खायो एमडीसी बाय आनो कक सालाय आनो कक गाया कारे ठीक আছে आं नो रबिन्द्र सारबाय आं बिदिनो एमएलए सारबाय कक सालायका नों तो सोना कारे ने ए आबना मेन के पावर खानि बागै दो कारण नक साइमानो कारण प्राइवेट नि थांगा बिसरा आं इको एमडीसी सारबाय कक सालाय आनो नेटवर्क रि कक खाना ए जियो थां त नंबर नि जियो दो आमी कॉल कराइ दि एमडीसी आबले बरो बाकी कारे न खुशी रे नाइ पाला ने बागै तो रांग तो नाइ तो सरकार तो नाइ तो करो तो अब हेता एमडीसी बर फेका सार पय थाइबले अबरट खामान हांगे जों और लागाबो सिनि कारेन्ट कोनो सुबिदा करे एत बस दैया एर फले सिनि और दै रंनि व्यवस्था करे साप्लाइ रंनि व्यवस्था करे हाइने बागै जों और दिन लामा माखास प्रशासन लेभेल नि केबो फाइ कक दसं सापाय केन्द्र गय सापाया आगे रगले ताम हिन साइथां आगे रग हंकै रिफाइना हिन साव जों आगे जों दैनि बागै हाके कासुका हंकै कासमानि बिसिंग बर फायो रेनाय जों साप्लाइ बिसिनि नै जों हंकै जों हाके मान साइतो हंकै जों थिन पन्चायत बर थांगो हंकै जों भिडिअ म जों एप्लिकेसन नि जाक जों पंचायत मेम्बर रगले ताम सापाय केन्द्र पन्चायत मेम्बर जों ताक डक्टर फाइ सापाया बर ताबुक न रगले साबनो नासिङि दं जों ताक भिडिअ न नासिं दं जों भिडिअ सारके न आगे रग नरने एक्सपिरियन्स जिजाक दं दं ताम रग दं खालंगो सेगां वाइसा फाइ थांबाय दं और दैनि बाय कासलाइफोर फाइया आफ्रो फाइफ्रो ब साइक्लांगो निरने थं जतर व्यवस्था आंनाय ओ सापतान बिसिना हिन साइक्ला नरक और दाम बसक ताम नरक और तिना असक लाइ दंखा जों और साराता जिना सारा आतन सिमा सकलानि केबनि एग्जाम दङ केबनि रुगि दङ बरंले नक दाम खाइनाय एग्जाम रुगि बनखाय सों याहार अच्छा जों बनो आटिया ता निनि सिनिमु आनि सिनं सामल देबरमा अ कामिन बुंखाय नतन बारि हामबाय आंखौ बाइक जानानै थालाय माय लामा जालाय थांलाय बा तां हिनबाबो का